लोगोफोर back to my channel नोंथांमोननि गेजेराव दिनैहाय आङो गोदान भिडिअ लानानै फैबावबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डखौहाय नुनानै माने एसेलाबो आरो थाम्बनेल आरो टाइटेलावहाय नुनानै हमनो हाखाबाय हाय दंफैयो जाहैबाय निउ बङाइगाव रेल स्टेशनावहाय आरो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड खाब्ला नायलांनो हागोन चलो ओइ थाङो केरेला थांसै स्टेप गाखोना लाग्रोनि आङो आयो जाहैबाय लोगोफोर निउ बङाइगाव रेल स्टेशन अबेसे आंबो थांगौमोन एलाउड मोनाखिसै नालाय बुंनो हाले सानजा ओरैनिफ्राय फैगोन जाहैबाय ट्रेना गाखोया बिराद गोबावसो मोनदा ओमफ्राय थांथ'नो मोनलायबाय आरोना ओजों थालासो माने स्टेप गाखोबाय आप डाउन खालामबाय थानाय जायोमोन ओमफ्राय दाथ' न'आवहाय एम्बु बायदि थाफैदोंमोन नालाय उपाय गैया ओंखारना लागोननि र' ओंखारद' गाबजों हांग्राफोर गोजानो सिथाबोनो इसिना पेकिं आरो नै लानानै थांसिगोन मालाय बाइक नाखौबो बिसोर गाज्जों थांजोबगोन जाहैबाय लादु जादिनिथ' होननै थांलानोसै स' लोगोफोर सिंग्रा जानो नागिरदों नै 10 थाखानो मोनसेयावहाय हा क्या ऐसा ही दे दो सिंग्रा जानोसै आङो सिंग्रा मा जायो नों गोजां बोथोराव दुमब्रु हिन्जावजों दुग्राया दुबावदो दाना सिंगेल मोनलायनोसै ना नेनो बानाया हाबखालि आं लोगोफोर माला फैबावनांगौ जाखो बिथांमोनखौनो नै दोनबोदोंमोन जोंहा बिथाङाबो थांफिनसिगोन दे बानायला गोख्रै मालाय बेग बोनायनि रिल्स बानायलायगोननो थाबाय थानोबो बाबाय इसोरखौ माला थिखोना हरनो मोनो इसोरखौ थिखोलाल' ज' मोनलायनोसै आरोना ओमफ्राय सोरबा नायसै नै भिडिअ लानायखौ जा नायो माने जाना आंखौहाय भिडिअ बानायग्रा होननानै ने दालि सफैबाय लोगोफोर गारिया बेनो नै फैबाय जायगायावनो मोनफैखाबाय अ गाइस सफैबाय खुलो यार जल्दी जाव आन्दो दे ला थांलादो दे मोजां फाइनालि थांसिगोन लोगोफोर सोरो आं सिङाव एसे हाबनानै नायफैदोंमोन आं नै खालिथार बर्तमान नै एखौबो लोगो मोनबाय नै आसे आदा गेन्द्राबो लोगो मोनबाय नै आदा गेन्द्राखौ ग्रोब लोगो मोनबाय नै इलाय बोरैबा ग्रोब लोगो मोनबाय नै थैखागासिनो थांदो दे हानदो थाङा थांदो दे थाङा नै आदा गेन्द्राखौ ग्रोब लोगो मोनबाय दे हाबदो हाबलांदो बेनिबो गैया जोंनाबो गैया जों बर' लोगो मोनलायबाय नै दासो आयु गोजौआवलाय गासै मानसि गोजासै माथो फिस्लाब जाखांबायानो नै माथो खबरानो गैलाया आदा गेन्द्रायालाय फट' ए माला फैयामोन गुफुर दायो बर'फोरजों बर'फोर लोगो मोनलायबाय आरोना ओमफ्राय गोसोआ बिराद मोजां मोनो बिदि मोनलायला ओमफ्राय बिसोरो थांसिगोन ओमफ्राय आङो नै सिङावहाय बिसोरखौ खेबफैदोंमोन बिथांमोनाथ' नुखाबाय बिथांमोना दा थांसिगोन सानथामनि उनाव माने केरेला मोनहैसिगोन आरो साब्रै जाबाय माने साथामल' फैदोंमोन ओमफ्राय सासे न' खाथिनिनो लोगो मोनबाय बिराद मोजां मोनदों गोसोखौहाय स' बिदिब्ला लोगोफोर आङो न' फारसे आवगायलांफिननोसै आरोना मा ओइ मा दं मोजां दे मोजां थांसै खोरखिजों खेवहरबाय आङो नोंस्राय बयखौबो ओमफ्राय बुलायबाय
kayak nang ada. Betul. Hidup kau nan jai nan ada. Hidup nanti kau nak jangan kangen. Thật thôi được. Anh sẽ. So là cái phần đi đây là cái drama quay bài đây ang nó phát sẽ thang sẽ là nam phải nó thang anh sẽ không ăn đi rồi. Video này chụp này là cái boy ni xin thank you. Ada nang thang ada này sẽ sudah ang ni channel lau cái dan lau